आदा एल'ग्रा आदा एनिथिं एमजे आं नोंसोरखौ मोजां मोनोमोन मिथिबाय दा आं नोंसोरखौ आं नायलाबो मिथिबाय जोंदों दे आं बे जाहैबाय एल'ग्रा ना मा एल'ग्रा इउटुबार ना मा ओमफ्राय एनिथिं एमजे आदा नोंसोर आंखौ बेबायदि इउटुबावहाय बानायनानै होनो नाङामोन जे आदा जेम्सनि बारै होनदों आङो आदा जेम्सखौ आं बिदि होनाखै जे आं गाज्रि होननानै आं जेबो होनाखैबो मिथिबायना आंनि माबायावसो आंनो आंनि लाइभ भिडिअ'आवसो कमेन्टआवसो हरदों आदा जेम्सखौ आब' भुमिका नों आदा जेम्सखौ लागोन ना लाया होननानै आं होनदों रिप्लाइआवहाय आंनो नाङा एफा बोरायनो होननानै बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा आंनो आंनि पसन्दनिसो सायावसो रायलायदोंथ' जेनेबा आदा जेम्सआ बयनिबो थाखाय बोराय बेबो नङा जास्ट आंनि थाखायसो जेनेबा बोराय जेनेबा आं बिदि होननानै आंनि बारैसो आं रायलायनानै आं होनहरदोंमोन ओमफ्राय दे आरो बेखौ दे मिम्स बानायदों होननानै बुजिबाय आङो आंनि बे फल'वार्सफोरासो बानायदोंथ' आंजों जाय लाइभ भिडिअ नायो बिसोरसो बानायदों बाट नोंसोरथ' जेनेबा इउटुबारसो ना ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ आं दुखु मोनदों नोंसिनि भिडिअखौ नायनानै दासो बावाखै हरदों माखासे मानसिफोरा आब' नोंखौ एल'ग्राजों एनिथिं एमजेजोंहाय नोंखौ बिदि होनहरदों नाय होननानै बुंबाय सोरनियाव हगारदों आगै होननानै बुंबाय आं नायबाय आङो ओमफ्राय एनिथिं एमजेआवहाय हगारनायखौ आं नायबाय आरो एल'ग्रानिखौ दोननानै बेनिखौबो बेयावनो होखादों नालाय आदा एनिथिं एमजे आं नोंखौ सिगां मोजां मोनोमोन दा आं नोंखौ मोजां मोनला सिगांबो माने आं दा नोंखौ होननानै बुङो खर' गाज्रि जाबाय नामा नोंलाय गोदाव सोरावनो आं नोंखौ जेबो पार्सनेलि जेबो आं नोंखौ मोजांसो मोनो आदा एल'ग्राखौ होनदों आं नोंखौबो होनदों आं आदा एल'ग्राजों आदा एनिथिं एमजेजोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि आंनि चइसनि खोथा ना जेनेबा आं जायखौ हौवाखौ लाया जेनेबा आदा जेम्सखौहाय मानोहाय बेबायदि लासिं सिं खालामनांगौ आंहा आंनि पार्सनेल कमेन्ट हरनायावसो नोंसिनावल' खुगा दं नङा आंनावबो दङ मिथिबाय रागाजोंनो ओंखारो मिथिबाय बेबायदि होननाङा एल'ग्राजों एनिथिं एमजेजों नांगौबा मालाय आदा जेम्सआ होनथोंमोन ना आं होनफ्लांबाय जेबो नङामोन आदा जेम्सआ मा सानगोन जेनेबा आंनि भिडिअखौ बेबायदिखौ नुनानै गथ'आ होननानै ओरैनोबाबो आं रेसपेक्ट होखायो आर्मिफोरखौहाय गोदाव सोराव मानो बिदि होनो लासिं सिंनो मानो खालामो मानसिया सोरबाया थैफ्लांगोन माथो बिदियावनो नोंसिनि थाखायनो नोंसोरनो एथ' बुजिनाबा बेखौलाय मानो भिडिअखौहाय मानो हाइलाइट खालामबावनांगौ गोदाव सोरावनो नोंसोरसो आंनिफ्राय गाज्रिसिन माथोलाय होमबालाय आदा जेम्सआ मा सानगोन होमबा बिदिबा